हाथरखि बेसेरा सासे इनोसेन्ट मानसिखौ बेफोरबायदि खालामनो लाजिनांगौरा बिसोरो आंथ' बांद्रायखौबा सैखाथारालै मोजांबासो मोजां एकदम थोंजों सिदा खोथा आंना मोजां मोनबाथाय गोसोआव थागोन जेब्लायबो आंनि नाथायथ' आरो गाज्रि मोनबा नैबे थुनथुलिनि साननायावबो थाया गेदेर उन्दै बोराय बुरै मोनथियालै आङो बेफोरखौथ' बिसोर बुजिनांगौमोन ना दा बेस्रा हाथरखिखौ बिदि खालामनायखायसो थुनथुलियाबो रागा जोंदों Oh my god नोंनासो खाफाल गाज्रिलै हाथरखि बेबायदि न'खराव नोंसो बिहामजो जानानै थांनांदों सुनिया एक्चुअलि ना बिसोर गावसोर खुदसो नोंथ' माब्लाबाबो जानो हाया ओइ मेर सालदे खोनादोंना गोजौआव फैनो हायोबा फैफिनदोरा नोंनि हाथरखिया बिराद हारसिं जाबायलै ओइ मेर सालदे बन्धु सिनेमा नायनांगौलै जमानो फैदोरा औलै मेर नों फैफिननो हानायबा फैमारदोरा जोंहा बेफोरखौ साननानैथ' दखान होनायनि खोथाखौसो बावगारदों आंहाथ' दखान होनायनि बिजनेसनि खोथा साननांसिगौ ना मानो होनबा जोंखौ रावबो नायफैया जोंखौ रावबो जाहोफैया आंनो खोद माबा मोनसे खालामनांगोन जोंना मालाय माखासेनाथ' बिफा थायो बिदा थायो जोंनाथ' बिदिबो गैयाना नै थेख्ला फंबाय दं बेबो दाबो थेख्लायैनो दङ दाबा बेबा देरनोबा बेसे सम नांगोन ना थेख्लायैनो थाबाय थागोन समनि खोथासै आरो नाथाय सोरबा आंनोबो दख'नाफोर गिफ्ट होनायमोनबा बा आंनि लोगोफोरनाबो मालाय बयफ्राबो गिफ्ट हरलायलायदोंनो बहा आंना बिदि खाफालब्रा थेवबो थुनथुलिया दख'नाथ' बायगोन आंनि फैसाया र' एसे जमा जाग्रोथों एसे नांबावगौ र' आंना दखान होखागोन ना बे दखाननि फैसाजों बायगोन आं इसोर आंना माला सिमांफ्रा फुरा जाबावगोन दे आंहाबो गोबां सिमां दंलै माने सिमांफ्रासो जानो जाफुंनो थाङा नुनायाथ' बिराद नुखायोलै सिमांफोरखौबो लाथ्र'आलाय दा जाफुंजायासैना आइ थुनथुलि हाबाब फैनायालाय मा एसे गोबाव जाखोहाय एसे थाब फैनांगौ ओरैनोलाय जोंबो माथो खालामनो हानो अब्लाबो नुजाहैबायथ' अबाव आं बेयाव थिगसे नांलायनानै फैबायलै नांलायनानैसो फैबाय मा होनखो नांलायनानै फैबाय जेबो टेनसन लानाङा बेफोरलाय जाखायो सम आइ थुनथुलि नों मालायनि दुखुआव सामिल जानो थांखो ना बले नों एकदम नांलायनानैसो फैनो थांखो दा मा साननांगौ बिसोर नोंखौ मा साननांगौ खोमावनायै बुहुमा थुनथुलिखौ मा साननो सानदोंसै आरो नाथाय मोनसेया मा मोनथिगौ ना I don't care मालाया जेखि साना मानो आयै नांलायना फैना बेफोरबायदिसो बुंबावदोंहाय मा दावराव जाना फैखो बेबा एसे जावना फैबायलै आं आयै दा मानसिखौ जावना फैबाय एबार आङो खुसिंग्रा जावनो थांसै आरोना फाग्लि गथ' मानि दावराव जाबोआ आयै थांबावबायसो मा होनबावगोन बे गथ' सासेखौ आयै थानोनो बासाबाय आंबो बे बुहुमाव जेब्लायबो बेफोरबायदिल' आंनि मेहेराबो गैला आरोथ' आंगो होननाय रावबोआनो गैलिया जाखिनि दङमोन बेबो दा आंखौ सैला सोरखौ मा बुंबावनो मा बुजायबावनो दे जेराव बिसोर आंखौ सिनिसै होननानै सानोबा आरोथ' सानदोंमोन मेहेर नोंखौ दं खोमा सानबाय थादोंमोन गोसोआ नाथाय दा मानोबा बोरैबा मोनजोब्बाय आंखौ आंनि गोसोनि फिलिंसखौथ' आं रावनोबो मा होनना फोरमायबावनो दे नांला दे आरो जानो हागौ बे उजिगासेयाव आं मानसियानो सुनि खाफाल लानानै जोनोम जादोंमोन सिगांनिफ्राय लानानै दासिम जेरावबो आद्राल' सोरनि थाखाय थांना थाबावगोन दे सोर दङ हाजार नाजाब्लाबो बेनो बे आंनि जिउआव मालाबाबो मोजां फैखाया आरो जुदि आंनि मेहेरानो थैबायब्ला बे संसारावनो गैलाबा बे जोनोमावथ' जाफुङासै नाथाय फैनो गोनां मोनफ्रोमबो जिउआवनो आं नोंखौ नेना थागोन दे बबेबा समाव जेखौ खालामा सानो नाथाय उपायानो गैया आरोथ' गोसो हमथानो बेसे गोसो हमथानो बिदिबा आंनि मेहेराबो थैमारबाय जोबथा समावबो आं नोंनि महरखौनो नुवासै मेहेर नोंनि जेरावनो फैनोसै आं माथो अब्ला बेबायदि सिनिनिफ्राय थानायनिफ्राय थायैयानो साबसिन हाथरखि हाथरखि आंखौ हाथरखि मा खालामनाय जादों बेलाय गोसो गैला रावनिबो जिउआव
आंखौ लाखिनाङा लोगो आं बायदि सुनिखौ बे बुहुमाव थानायनिफ्राय थायैआनो साबसिनसै सार आरे मानो बिदि बुंदों नोङो बेफोरबायदि जिउआबो जिउना आंनि थांना थानायनि थुलुंगा आंनि मेहेराबो गैलाबा ओइ रथ' नोङो रथ' थांगोन नों थां सान आंखौ आंनि हालोदाव हारसिं थानो आरो उन उन खारफाबाय थादों नोंलाय आंनि हो मानो खारफाया हो मानो खारफाया बिराद मोजां खामानि मावनो थांनो नागिरदों बायदि मोनदों नोङो अब्ला माथो खालामनांगौ आङो मा दंबावो आंनि जिउआव होमबा सान गासिबो जोबजोब्बाय लाथिख' जाबाय बेफोरबायदि जिउखौबो जिउ होनो दा नों बुजिनाय नङा बेफोरखौ नों थां बेनिफ्राय आंखौ हारसिं थानो होदो ओरैबाबो बयजोंबो बुजा बुंजानो मेंनाय मोनजोब्बाय आं खोमा आलौजोब्बाय आंनिया आरे नों खोनासंद' आदुरखि मा खोनासंनो बाखि दंबावो आरो मा बुंबावनो बेवहायफोर नों थांदोल' खोनासंनांगोन नोङो आरो नों आंजों थांनांगोन नोंनि जिउखौ आं बेबायदि फोजोबनो होआ ना बेफोरबायदि जिउखौ आं मा खालामदो थाबावनो सान बयजोंबो हाजारथा बुंजा आंखौ जेखि जाया जालांथों होनगासिनो आं हाथरखि खोनाया नोङो आंनि मेहेराबो गैखाला आरो फैफिनखानायबो नंला अब्ला ओइ मा बुजायो नोङो एसेबां बुंबाय आङो बे जिउखौनो नांला आंनो गैया दै गैया रथ' होनगासिनो आं रथ' मा बुजायालै एसेबो एसेबां गोबाव समनिफ्रायनो हाथरखिखौसो रागा जोंनानै आंनि फिसालाखौनो आं आंनिफ्राय गोजानाव दोनबाय थाबाय नाथाय दिनै आंनि फिसा हौवायानो आंनिफ्राय बेसेबा गोजानावसो थांबाय बेफोरखौ मानो खालामामोन आंलाय मानि थाखाय जेराव दिनै बेबायदि समखौसो नुनांगौबा आंहा मा मुलाम्फा जाखो दे माथो खहासो जाबाय आंनि फिसालाखौ आंनि आबा मेहेरखौ खोमानांबाय आं दिनै बेबो अराय जिउनि थाखाय आबा सना आंखौ निमाहा होदो आबा नोंनि अननायखौनो बुजि हायासै आं दिनैसिम जेन'बा मा लुबैयोमोन आंनि फिसायालाय हाथरखि बिहामजोखौ गनायसानोना अननोथ'मोन ना आंखौ आं एसेबां दाय मावबोबाय थेवबो आंखौ आयै बुङोमोन बियो आंखौथ' नायोमोन ना नों आबा आंजोंसो गोबां गोरोन्थि जालांबाय नाथाय दासो मा खालामबावनो आङो ओरैनोथ' हारसिंखामोन जिउआव नोंनि आफायाबो जुलिजोंसो दङ दा आरो बांसिन हारसिं जाबावबाय आङो आंनि गोसो मेलेम खर'आनोथ' मानो बुजि रोङाखै जेब्ला नों आंजों दंमोन आंनिखौल' नायना नोंनि खुसिखौनो हमदां हायासै आं आबा नोंथ' दा ओरैबायदि जायगायावसो थाहैबाय जेरावनिफ्रायथ' आरो फैफिनगोन जेबो आसा गैला आरे बा इसोराबो माथो आंनिखौसो खोनासंबाय नामालै माथो मेहेर मामायखौ समनि सिगांनो गोजौआव फाथायहरखाखो येस मामाय आं दुखुआथ' मोनदों थेवबो मा खालामना मोजांसो जाबाय दे नोंबो सोरगोआव थांखाबायबा एबार गासिबो आंनि नामाव खालामनानै लाजोबसै आङो नोंनि नामाव खालामनो गोनांखौ बास एसे नेबावबानो नोंनि जासिगौमोनलै मामाय एसेयावनो नों थुंगेबाय नाथाय आं एबार आंनि राज जासिगोन आरो आब'आलाय मा नोंनि नोमाखौथ' लासै फाग्लिनिफ्राय फाग्लिसिनसो खालामसिगोन आं दाथ' ओरैबायदि हालोद जाखाबाय बेना माबालै आब' मा जाखो बाबु मेहेर मामाय थांनायखौ आंबो फोथायनो हायासै आब'लै आंनो फैसासो एसे नांगौमोन माने 20,000सो मोनबानो जागोन दे नाथाय मेहेरनि बावनायनि खरसा खालामनोनो दाख्लैसो लांखादोंमोन माथो आब' बिनिनो माबा मोनसे बावनांगौलै जाजोबाखैमोन ना फैसायाबो एसे थुंगेबाय जों मेहेरनि डेड बडिखौ मोनासैबालाय मा जाखो आब' थेवबो मेहेरनि बावनायाव जेबो खमि जानो मोननाय नङाना मोनखानाय नङाथ' राजा दे हरगोन आङो ओमफ्रायो मोनसेबो खमि जानो मोना हाबा सना आंनि हाबालै हाबा मेहेर आं मा खालामबावनांगौ नोंनि आया हाबा नोंनि अनगा नोंबो थाबैनो थांदोब्रा आब' होमबाथ' लोगो मोनहैबाय फिसालाखौ नोंखौबो थाबैनो माबा मोनसे खालामनानै बे न'निफ्रायनो आउट खालामगोनसो आं बाराबा दाथ' जेबो गिनांगौबो गैखाला मेहेर मामाय नोंबोथ' गैया नङाबा आसोला थाबाबो खालामहोनाय नङामोन आंखौ जेबो I'm sorry हाथरखि थेवबो नों बेफोरबायदि साननाया गोरोन्थि नों आंखौ एसे नांजानाङा सान मानो नांजादों आंखौलाय आरोथ' बांसिननिफ्राय बांसिन मा जानो उन सिगां सोरथो दंबावो आंहा आं माबा मोनसे जाब्लाबो सोर दुखु खालामगोन नोंनि उन सिगां आं दं बुंखाबायना नागा दे सान आंनो आरो रावनिबो गोनांथि गैला हाथरखि खोनासंलाय दा नों जोबोद टेनसनावसो दं मोनथिबाय बेखायनोसो नों बेफोरबायदिखौ सानफ्लांलाय लांदों नाथाय बेबायदि जेबो साननाङा आरो मा जानो थैनानै मा मोनगोन
मानो होनब्ला मेहेराबोथ' दा आं गाबबाबो फैफिनलाब्ला नों मा गावनि सायाव एसेबो फोथायनाय गैया नामा एसेबां खोमजोर खालामना लाबाय नों गावखौ बिदि नङा थेवबो सहायनो हायै बायदि मोनबाय आङो माथो राहा दंबावो आंहा दिनै आंखौ एसेबां बायदिसिना बयबो बुंथारजोब्बाय सान मा खालामबावनो नों बेबायदि गाज्रि साननायखौ लाबोनो हालै हाथरखि रावबो बुङा दे जेबो बुंला नोंबोथ' आंजों सानबेसे थानो हानो दे सान मानसिफोरनि बुंनायखौ सोर सासेनिखौ होबथानो हागोन मिन्थिलादे आरो मा जाबावगोन जेबो नङा जेबो दासान बिसिनि होननायखौ आरोथ' आंनि खोथा बुंदोंना थागोनब्रा आङो लाइफ टाइम थागोन ना सोर जायखि जेखि बुङा नोंजों आं जेब्लायबो थागोन नोंनि थाखाय सोर दं होनदोंना आं दंब्रा नोंनि उन सिगां आं दंना प्लिज नों गोसोखौल' एसे गोरा खालाम मानो बेबायदि लोरबां खालामना लायो दे बेफोरजों प्रब्लेमा सल्भ जायाथ' नों बांसिनसो दुखु मोनगोन दा नोंनि जिउमाया अब्लाबो जानो हागौ आं आंनि मेहेरखौ लोगो मोनहैयो खोमा थेवबो नोंखौ बेबायदि खालामनो होआ आङो खोनासंनानै ला नों बे बाथ्राखौ मिथिबाय एसे मोजां जिउखौ फोजोबना मा मोनगोन देनाय नों थांनानै दं जानांगौ इसोरा माबा नङा माबा मोनसे सानदों जोनोम थैनाय हाबा बे खेबसेल' मोनथिगौ दा नोंनि लाइफआव एसे प्रब्लेम दं नाथाय नेथ'ना सम हो मानो मोजां जायाबालाय मोजां जालांगोन अब्लाबो आंथ' बेवहायफोर बेबायदि दुखु खालामना हालाय हाथरखि न'आव थांसैथ'दो बे मानसिफोर बखिनायखौनो बिसिनि खोथाखौ फारसेजों खोनासंनानै फारसेजों हगार हर आरो मा नांजादों बे नोंनिसो लाइफ नोंल' हेपि थानो नाजा आंनि लाइफआव हेपि गैलालै सान मानो गैया सानसेबा फैथारगोन एसे बुजिदो हाथरखि आरो सोरनि लाइफआवथ' प्रब्लेम फैया देनाय मोनसे नङा मोनसे टाइमाव बेबायदि सम फैखायो थेवबो जुदि नों जेनबायना गैला आरोना नाथाय गोसोखौ हमथानानै जुदि सोलिलांगोन सानसेबाबो मोजां सम फैफिनगोन एकदम गेरेन्थि बुंनो हायो आङो गावनि सायावबो एसे फोथायनाय लाखि मा बुंखो आयै हाथरखिया बहाबा थांदों औहाय आइजुरि हा बहा थांखो आंलाय एसे मोजां ओंखाम आरि संखांबाय माबाय दाना ओंखाम जानो लिंहैबाय गैया बहाथो थांखो होमबालाय बिहामजोआलाय जुरि हजों न'आवसो थांदों नामाब्रा गावनि न'आव अब्लाबोथ' हा जावैसो माबा खिन्थालांनांगौमोन ना जोंनो जायखिया बिहामजोआबो बिराद दुखु मोनबायलै आयै हा मानो मोना जानो आबौ मेहे थैनायनि गावनि फिसाय थैनायनि ओजोंनो दुखुखा बिनि सायाव बायदिसिना बुंजानाय मोजां खालामासैहाय जावैसो एसे बुंना होनांगौमोन बे जामायजोआ हा बोरैथो बिदि जालांथारखो बेलाय फाग्लियालाय आयु हाबाब जियानो जाया मानो बे हाथरखिनि जिउआवल' मानो बिदि थायायै दुखु खस्थ'आनो होन जायखि जायाबाबो बे आइयाबो बोरखाबायलै एसेबां अनो आं मिथिबायना बिहामजो मामिखौ आयै औहाय जावैसो दा हजोंथ' लांफिनबो हायो आयै दावरावबो बेखायनो जों सानथ'दों मा बेहायनो थाथ'थोंसै नामा औ जायो दे जेबो नङा हा जोंहालाय बिमा फिसा सानैल'खा हा जेबो प्रब्लेम गैया जोंनिफ्रायथ' नानिबो आंबो दा ओमफ्राय थांनायासो बहा थांखोबा आयै एसे गोबाव जाबाय दाबो फैदियासै ओमफ्राय आबासानालाय आबासाना थांदों मिथिगौ बहा थांदों बियो ओमफ्रायथ' फनबो हरदोंमोनलै आं जुरि ओमफ्रायथ' हमासैना सान गैया हमाखै माबाहाय जावैसो दहाय आबै र' होननानै ओंखारलांबायबा फन रायलायनानै दा फैगोनदां आयै होमबा नाय आयै ओमफ्राय फैसा नांगौबाथ' आं होगोन ना जेबो टेनसन लाना फैसानि औ आयै बिहामजोजोंबो एसे नर्मेलि रायलायबानो जाबाय माने जानानै थांनाय जाथायफोरखौ बारा गोसो खाङाबानो जाबाय आरोना बिनि सिगाङाव दाथ' आरो सिचुवेसनानो ओरैबायदि बिनि जिउआव गासिबो जमा जानानै दंजोबथारो आयै सोङाहाय आइजोंबो जेबो माने जाथायफोरखौ बांद्राय सोंलु खालामखायाखै एसे मानसिखौ मोजाङाव फैनो हो आयै सम लागोन थेवबो आरो गाव बेयावनो थाथारोबालाय थानो हो जेबो होननाङा औहाय आइ जेबो नङा दे थाथों माथो जाखो थाथों दे आबैया जोंना जथ' गाज्रिलै आयै मा होनबावनो आंनि आबैयाबो गुबुन बायदि नङाना हाथरखि बिहामजो मामे आबै हाथरखि बहा थांनाय मोनसै आरो आबौ सान बहा लोगो मोनखो औ आबा जों बेसेबा नेगासिनो नोंसोरखौ आरो हाथरखि बिहामजो बहा थांनायमोन बहा थांनाय बेखौथ' सोंनो नांला आयै मानोना हाथरखिया थैनोसो थांबायमोन बियो मा होनखो आबौ आयु बिहामजो मा खोनाखो आं बेफोरखौ हो औ आबै माहा मानो बेफोरबायदि साननांगौ जाखो नोंलाय हो बे आइ आफानि थाखायनो गासिबो जाजोब्बाय बेफोरो बहा बेफोरबायदि खालामनो थाङामोन जाखो ट्रेननि लाइनाव थांबायानोमोन बियो मा होनखो बिफा खोनादोंना हनै बिहामजोआ थैनो थांबायमोननो आइ आफायाबो बिसोर मानो बेफोरबायदि साननांगौ दे हाथरखिखौ बेनोथ'लै नाथाय बिहामजो मामे आइ आफानि खालामनायनि थाखाय जों नोंनाव निमाहासो बिनो सानदों एसेबां बेफोरबायदि नाथाय अब्लाबो गावखौनो गाव बेबायदि साजा होनानै दाला नों बिहामजो आरो जों दङ ना गुबुना जेखि सान माथो जाखो जोंथ' दङ आंखौ
दिनैनि माहो आयै नाथाय आंबो मा खालामनो गोसोखौनो बोरैबा हमथानो हायि बायदि मोनबाय दिनैनिफ्राय बेबायदि साननोबो नांला बेबायदि गोसोआव लाबोनोबो नाङा आरो खालामबो दा सानखा नोङो औ जों मा गैया नामा जोंथ' दङ ना बिहामजो जों जेब्लायबो थागोन नोंजों जेब्लायबो सापर्ट दङ आरो बेफोरबायदि डिसिसनखौ लानायनि सिगां खेबसे जोंखौबोथ' साननो हाथरखि जों जुदि बेबायदि माबा मोनसे जालाङोब्ला जों गावखौनो गाव माब्लाबाबो निमाहा होनो हानाय नङालै औ बिहामजो थारैनो होननानै आं नोंखौ बुङो बेबायदि नों माब्लाबाबो साननाङा नोंखौ आरज खालामो आं बिहामजो नों नेनानै थाथ'ना जों बुंगोन ना बिसोरखौ आइमोनखौबो बुजायगोन जोङो र' नों जेबो टेनसन लानाङा दे मामि बेहायनो था नोङो बेलायथ' आबा सान दङ ना आबा साना थाथ'गोन दे औ सान थानायावलाय माथो सिन्था सान दङ ना बेबोथ' नोंनि लोगो बायदियानो ना आरो सिगाङावहायबोथ' नोंसोर लोगोखासोमोन दा जागोन दे आं रुमाव थांथ'नोसै औ दे थां दे बिहामजो रेस्ट लाहैथां हाबाब आबै बेफोरबायदि मानो सानखो गिलु बालुनो जोंबोथ' आरो नोंखौ मालाय सानाना जों गासिबो नोंनि गावनि औ आबै ओइ आबै ओंखाम खुना होदो दसे रेस्ट लाथोंसै औ जागोन दे आबौ हाबिखौनो आं नेगासिनोखासोमोन जमा जानोसै होननानै बाखि उनाव रायलायनोसै दे रुमाव थाथ'दो थां थ' आबैथ' दुगैबा दुगैदो नङाबा आथिं आखाइ सुदो दख'ना गानस्लायदो ओंखाम जमा जानोसै आं एसेबो मोजांखौनो मोनासैहाय मा होनबावनो आरो आयै आबासान हामाथो खोथायालाय दस्रासो जाबायलाय औ आयै आरो बेफोर मानो जादों मोनथिगौना आयै नोङो बे जोंनिनो न'नि आबै आबौनि थाखायनो जाजोब्बाय बेफोरो बिसिनि बेबायदि खोमसि फोथायनाय लाइक माबा माबि साननाय बेफोर सुनि माबा बेफोर नंखायसो आयै थारैनो आबा बेफोरनि थाखायनो सोर सहायनो हानोहाय एथ'ग्रा बेबायदि दिनै बेखायनो हाथरखि बिहामजाबो गोसो बायनानै बेफोरबायदिसो सानलाय लांबायना मानो बेबायदि जायो मानसिखौ थोद एकदम मोजां मोनथाराखैलै आङो आबै आबौनि जायगायाव गुबुन जानायमोनबा खोथाया बोरैबा जासिगौमोन दा बेथ' बे आबा आरोथ' मोनथिगौना आबा बे थुनथुलि नानियाबो ओरैबायदि नोम्बैखौ जावनानै थांबाय हा मा होनखो आयै जावनानै थांबाय आबै आबौखौ आंबो जेबो बुङाखैहाय जेबो बुंदेराखै आं जि बुंदों बुंनो होदों आं दोखो रायनानैबो थांबाय गथ'आ अ माइ गड होमबा बे नांलायो माथोसो मोजाङानो जादों दे आबा हामदोसो न'निफ्रा बुंब्लाबो देहाव नाङाखैथ' उन्दै उन्दै गथ'फोरजोंनो बुंजाफिनब्ला देहाफ्राव हाराफ्राव एसे हाबजोबथारथोंहाय बेकग्राउन्डआव एसे सैमा सोंबायलै लोगोफोर माबा उफाय गैया आरो आं दानबाय थाथ'ला बांद्रायथ' दावराव जायाखैना आयै दावराव जानोहाय एसे बिदिनो जालायबाय आरो नोम्बैजों गथ'जों हो खम नङा आइ आफानि साननायाबो मा बुंबावनो एसेबां जोंबो बुंबाय गावसिनिखौल' अं खालामनो नागिरो दाना बे आबैयाथ' मा जाखांदोंथाय बांसिन खोथा बुंगासिनो बेबो औहाय आबा आथ' दा मेहेराबो मालाबा फैफिनलाबा मा खालामबावनो जेब्लाबो आंनि असे फिसा नङाब्लाबो आंनि फिसाला सानोबो नाङो एकदम मोनथिगौना आबा हाथरखिया जेरै बुंदों आंबो बिदिनो मोनो सम दाबो जे हरखाबै माब्लाबा समाव आबा मेहेरा जोंनि सेराव फैफिनगोन जोंनि हाथरखिनि सेराव फैफिनगोन आं सानबाय थायो आबा नाथाय बे नाथायानो आबा सैथो खोथा आबा मेहेरा आरो मालाबाबो फैफिननि जायगायाव थांबाय आरो नोंथ' सिगांनिफ्रायनो हाथरखिजों लोगो बायदिखाना आबा ना दे नोंजों थाब्ला मोजां मोनगोन दे थाथ' दे आबा दे जागोन दे आयै आंथ' बेहाय थाबायबो थानो हानाय नङा आरो नोंबोथ' थागोन ना थाया आबा बेहाय मोनथिथ'आ आयै जायखिया आं थागोन बेहायबो थागोन बेयावबो थागोन औ आबा बे प्रब्लेमफोरा एसे माने जेरै थाथ'जासे नों हाथरखिजों थाथ' दे आबा जेबो नङा जागोन दे आयै मा खालामबावनो फारसेथिं गोदोनिफ्रायनो मावदिया गथ' बिनि सायाव जोंनि न'आव फैबाय बेहायबो बिखुनजोजों गोदो सुख गैयामोन जोंजोंबो थाबाय सान्थि गैया आरो नै दा जोंथ' दंना जों बेखौ आलाय सिलाय खालामनो होआलै आयै मा जायो जाथों सोर मा बुंथों जेबो नांजाया आंथ' गोजोआव बाबा बेफोरबायदिनो जानांगौ मिथिबाय सोरबा दुखु खस्थ'आव थायोब्ला बेखौ मदद होनायानो बिनिख्रुइ साबसिन मा थानो आबा बुहुमा हाजार गाज्रि बुंब्लाबो नों जे बेजोंनो गसंनानै दङ जोबोद मोजांनि बाथ्रा आबा जोंथ' मा होनना बुंबावनो थाय आयै मेहेरखौ फैफिनगोनबो होननो हालाना बेनोथ' थाथ' नोमफानो साहा एसे बानायना हैनां सोरां लाइफआनो मानिफ्राय मा जालांनो हमखोथाय मोनथिला दे आरो बे फुजाखौबो थुनथुलिजोंसो जानो गोसोमोनलां साननानैसो दोनखालायबावदोंमोन दाथ' जानायसो नंला नामाथाय सनाबाना आंनि नांलायनानैसो फैबावबायनो जोंनाव जेबो नंला दे नांलायबा नांलायथोंलै थिग दं दे बेखायनोथ' आइ लाइक इउलै बेबि उफ बेबायदिखौनो रायनांगौलै आंबा रायखादों ओइ थुनथुलि सना दसे उनाव फन खालामगासिनो आं र' नै बिहामजो इलिसा हाबा मिसाया फन हरदों आरोलाय माबा फैसानि खोथा बुंदोंमोन बियो मालाथो हरगोननो फैसाखौलाय
फैसानि खोथाखौथ' बियो जेबो बुंहरथ'वाखै आयै आरोथ' दा गोजानाव थांनाय मानसि आयै होनबाबो फैसा हरगोन बुंदोंमोनहाय बुंनालाय मा जानो आयै बेसेथो हरनो हानो बेलाय नोंसालायाबोलाय बेसेबांथो खामायनायखाय आरो दाथ' आंहाबो आंनि फिउचारखौ साननांगौ जोंनि फिउचार दङना आयै अब्लाबो फैसायानो माथो थोआ थोआल' जाबाय थासै बिहामजो आंबो मोनाहाय थाइसेबो आंनि फिसालानिखौनो जा एसे एनै मोनो बेथ' नोंसो मोनबावो अबावलाय आं मालाय मोनो आयै ना साख्रि ना बाख्रि बेनि सायावथ' आरो नै दा थांबावबाय हजोंहायसो बेंगालराव दे जाबायसै हा फन फैबा खिन्थाबानो जाबाय जायखिया आंलाय सोंदोंसो आंहाथ' बहल हानानै दोनखाबायमोन आङो दा संबानो जाबाय ना गोरान इसे दङ बेजोंनो औ जागोन दे आयै आरो नोंबो एसे सहायखानांगोन ना दालाय माथो साख्रि गैया बाख्रि गैया होनना मिन्थिखानानै नोंबो फैबाय नालाय बेनोथ' मिस्टेक आयै मिन्थिबायना आंथ' आंखौल' दाय होबा जाया नोंसालायाबो आंखौ लाबोदों दे थांखांनाय बाथ्राफोरखौबो हाबेसेथो रायखांबावनो ओरैबाबो सोलायखाला मा नों बिहामजोखौ सोलायजानो लुगैदोंमोन आयै जि उल्था उल्था जाथारबायहाय नोंबो दाना आजिखालि मानसियाबो समजों लोगोसे खारफाखानांगोन ना आयै बहायथ' बेनो बे थाबाय थानो जागोन दे दा संगोन आं सङाबालाय बहाथो गोबावनो आयै आबा मिजिंनि फन फैबाल' जायखिया खिन्था फैसानि खोथा बुंखादोंमोन बियो हा हरमारो ना मायो दे जागोन दे आङो दख'ना गांसे बिनायखौनो मोनाखै बिनि सायाव नोंनोसो नांग्रोबावगौ आयै मा जाबावगोन बेबायदि जिउजोंबो एखनबा बाथ्राबायसो आंबो जोबोद मेंनायसो मोनबाय आंखौ आयदै दसे उन्दुनांसिगोनसो दां अबावलाय उन्दुनोबो मोननो सानसे ओंखाम ओंख्रिखौ हायाबाबो संनांगौ हेल्पखौथ' मालाबा खालामफेरखाया गासिबो दंनाय मानि आंनो मावजोब आरो बबेबा थांनानै होसो फैब्लाबो गासिबो खामानिया आंनो मावफिनजोब बुरिया जानोल' रोंगौ बियो जानायावबा जि गोथाव नागिरगोनहाय आरोथ' एबार फैसा हरोब्लाबो मिजिङा आंनोसो नांजोबगौ बे फैसाखौ आं होनो हानाय नङा आयै सरि बिनि सायावथ' आंहा मबाइलबो बायनांगौ दङमोन बेसेथो बे दाम खमनि मबाइलखौ लाबाय थाबावनो आंलाय दिनाबो थांदों हालो दैलो आरो आंनि जिउआबो बोरैबानिफ्राय बोरैबासो जालांसिनगासिनो बेबायदि जिउ आंनो नांस्लालानो मानोबा थानोनो बाथारबाय आं